आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ फिन खेबसेबाव भारतनि सायाव टेक्स दाबसिननायनि बाथ्रा बुंदों। हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ बुंदों दि बिसोरो जोंनिफ्राय रां लायो, जोंबो बिसोरनिफ्राय रां लागोन। जों थार जानो लुबैयो, बेनिखायनो जुथाइ रायजो आमेरिकाया बै रोखोमसे टेक्स दाबसिनगोन। हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ बेखौबो बुंबावदों दि जुथाइ रायजो आमेरिकाया भारतनि सायाव रोखोमसे खाजोना जाबसिनगोन, जेरै भारतआ आमेरिकानि बेसादफोराव जाबसिनना होयो। हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ आमेरिकानि खाजोना खान्थियाव गुबै सोलायनाय लाबोनो थांखि लादों। मोनसे ट्रेड पलिसि नाजावनानै ट्राम्पआ गोबां खेब बुंदों दि बिथाङा जायखिजाया हादराव रोखोमसे टेक्स जाबसिनगोन, जेरै बे हादरा आमेरिकानि मुवाफोराव जाबसिनना होयो। मख'नो गोनां दि ट्राम्पआ बिबान सामलायनाय लोगो लोगो मेक्सिक', कानाडा आरो चीननि सायाव खाजोना जाबसिनदोंमोन। बे समावनो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ जुथाइ रायजो आमेरिकायाव दावबायहैनानै हादरगिरि डनाल्ड ट्राम्पजों टेक्सनि सोमोन्दै सावरायनाय जादोंमोन। भारतआ जुथाइ रायजो आमेरिकानिफ्राय लाबोनाय बेसादफोर जेरै आमेरिकानि जौ एबा विस्कियाव खाजोनाखौ बाङाइ खालामनाय जादों। बेनि अनगायैबो भारतआ आमेरिकानि सुपार बाइक हार्ले डेभिडसननि बेसेनखौबो बाङाइ खालामदों। बेखौ नोजोर होनानै मोनदांनो हादों दि भारत हादरा ट्राम्पनि गोरा खाजोना खान्थिनिफ्राय रैखा मोनगोन। आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ फिन खेबसेबाव भारतनि सायाव टेक्स दाबसिननायनि बाथ्रा बुंदों। हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ बुंदों दि बिसोरो जोंनिफ्राय रां लायो, जोंबो बिसोरनिफ्राय रां लागोन। जों थार जानो लुबैयो, बेनिखायनो जुथाइ रायजो आमेरिकाया बै रोखोमसे टेक्स दाबसिनगोन। हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ बेखौबो बुंबावदों दि जुथाइ रायजो आमेरिकाया भारतनि सायाव रोखोमसे खाजोना जाबसिनगोन, जेरै भारतआ आमेरिकानि बेसादफोराव जाबसिनना होयो। हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ आमेरिकानि खाजोना खान्थियाव गुबै सोलायनाय लाबोनो थांखि लादों। मोनसे ट्रेड पलिसि नाजावनानै ट्राम्पआ गोबां खेब बुंदों दि बिथाङा जायखिजाया हादराव रोखोमसे टेक्स जाबसिनगोन, जेरै बे हादरा आमेरिकानि मुवाफोराव जाबसिनना होयो। मख'नो गोनां दि ट्राम्पआ बिबान सामलायनाय लोगो लोगो मेक्सिक', कानाडा आरो चीननि सायाव खाजोना जाबसिनदोंमोन। बे समावनो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ जुथाइ रायजो आमेरिकायाव दावबायहैनानै हादरगिरि डनाल्ड ट्राम्पजों टेक्सनि सोमोन्दै सावरायनाय जादोंमोन। भारतआ जुथाइ रायजो आमेरिकानिफ्राय लाबोनाय बेसादफोर जेरै आमेरिकानि जौ एबा विस्कियाव खाजोनाखौ बाङाइ खालामनाय जादों। बेनि अनगायैबो भारतआ आमेरिकानि सुपार बाइक हार्ले डेभिडसननि बेसेनखौबो बाङाइ खालामदों। बेखौ नोजोर होनानै मोनदांनो हादों दि भारत हादरा ट्राम्पनि गोरा खाजोना खान्थिनिफ्राय रैखा मोनगोन। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया, बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, सीएचएसएल का प्री क्लियर हुआ, फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआ। आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, एसएससि, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोर ओमफ्राय दा बाहायनाया एसे गोख्रों जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो, माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय, मा जानाय, जिउ मा जानाय बेखौ मोनगोन। ओमफ्राय रिजनिंफोर, इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ, तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कोर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो।
आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन।